देलाय माबायदि थुनो अनला जाफैनांगौ नोंसिनाव सारा खावबाय दे ओइनै खावबाय खावना जाबाय नै माइ संनाय खुनाय दिन्थिदोंमोन दहाय माने बिथांमोना ओरैबायदि बे समाव जोङो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव दङ नै गेटआ बेनो दा फुंनिफ्रायनो गोबांथार हाबाफारिनि गेजेरजों मेहेर गोनाङै नैबे हाबाफारिया खुंफुंजागासिनो दङ आरो गेटखौ नैबेबायदि महराव साजायनाय जादों नोंथांमोना नायनो हागोन दाख्लैसो जे गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय जे जिआइटेक खालामनाय बेफोरखौ बेयाव साजायना होनाय जादों नै साजायना होनाय जादों फरायसा बा बादायगिरि बिथांमोनखौ खाथियावनो थाबथियारि मेन स्टेजआ बैनो मेन स्टेजखौ बैथिं बानायनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसेनो गोदोनिफ्राय आजै आजौनि दिनाव बाहायबोनाय माखासे बर'निनो हारिमु जाय दोरोङारि खान्थिफोर आरो गोबांथार बर'नि आखायावनो माखासे गोदो आजै आजौमोननिफ्राय माने बाहायबोनाय माखासे मुवा बेसादफोरा आथिखालाव गोदोलांनो हमबाय बैफोरखौनो बोखांनांगौनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै नैबे दोरोङारि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो नैबे बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों नैबेखौ दिन्थिबाय थानाय जायो आरो मोन 13था बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव मोन 13था दालाय आफादफोर दङ बै दालाय आफादफोरनि गेजेराव नैबे दोरोङारि दिन्थिफुंनाय हाबाफारिया आलादा आलादा रोखोमै गावबा गाव आयदा होनानै बेखौ दिन्थिफुंनाय जायो आरो बिनिनो बेयाव बादायलायनाय बान्थाफोरबो होनाय जायो दा नैबे दोरोङारि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौनो बेखेवना होदोंमोन जोंहा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानजाथाव मा होनो दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा दा नैबे नै नायदो थुरिबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसागु फोरबो फालिनाय माने 7 साननि फालिनाय नैबेयाव बिसोरो दिन्थिनाय जादोंमोन दा बिथांमोना थांबाय ओमफ्राय नैबे जादों साबिजिनि दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद बेयाव जि दानाय बिसोरो बाव दिन्थिनाय जादों नायदो इसान माबा माबि गासैबो दानाय लुनायाव बाहायनाय मुवा बेसादफोरखौ बिथांमोना दिन्थिनाय जादों ओमफ्राय नैबे मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसागुनि गिबि सान बैसागुनि गिबि सानखौ नैबेयाव बिथांमोना दिन्थिनाय जादों आरो बिनि उनाव दङ नैबे बनजार नाया बेसे बुरजा मोनखौ फंबायमोन नाया ना हमना लाबोदे गाबोन ना हमना दोनफैबाव सोनानै नै ना सादों फंबायमोना सेनफायरि बे सेनफायरि ओमफ्राय नैबे सिल्लि ओमफ्राय बेबायदिनो नै फल' बायदिसिनाफोर दङ बोरसि खबाय जेखाइ माने फासि बे सेनबुदां बोरसि ना लफायनाय दा बेबायदिनो गोबांथार आं दा फैफिनगोन दे नै खाखि खखा लाम्फा बोरला दा गोबांथार माने ना हमनायनि आइटेमफोरखौ बिथांमोना दिन्थिनाय जादों ओमफ्राय बिनि उनाव नै दाना बिजनि सोलोंसालिमानि मा दिन्थिदों बिथांमोननिखौबो नायदो एसे गोबांथार ओइ बादावनाय मोनदों बादावनाय मोनदों गियो नै बेखौथ' गिसिनबावगोनसो होनबालाय नै गिगोन र' दोनथ' नै बेफोरखौनो जों जेबो मिथिथारामोन नालाय नै फानेव आयौ खुनु जेबो मिथिनो रोङामोन आरो ने दा नुनायनि गेजेरजोंसो मिथिनो रोंबाय बिजनि दख'राया बेबायदि खुङामोनब्लाथ' मिथिनाया नंलामोन जोङो ने नै थावख्रि बिमानो बिफाबा दंना गैया बिफा गैया खोमा ने बिफा गैला आरो ने बारा नङा बेखौ बारा नङा र' बेलाय एम्फौ लाथा दांनो हाया इन्दि बिलाइ नैबे गस्लायाव होना लाबा
ओंखारजेननाय आरा बिया बिया ओंखारजेननाय फिसा ओंखामफोर बिदैनिफ्राय ओंखामफोर होनना बुङो बे बुस्थुखौ बिदैनिफ्राय ओंखारजेननाय बुस्थुखौ ओंखामफोर होनना बुङो जाहैदों नै बेखौथ' मिथिलामोन ना ओमफ्राय बेलाय रुनानै लानाय फिथोब गोरान बेबायदि आरो ने रुखांनायनि उनावसो बिनिफ्राय इन्दि बिनो हायो ओमफ्राय बेथ' जाबाय एम्फौ फिथोब ओमफ्राय बेलाय मा आखाइ बिमा बेखौ मायाव बाहायो बेखौ नै बिदि थुनो बिदि थुनो बिदि थुनो जाहैबाय आरो बाव थुनानै देलाय देलाय माबायदि थुनो आदा थुनगासिनो रै थुनगासिनो दङ र' बिदिसो थुनो आरो ने बिदि फिदिङै फोलावो आरो ने बिदिसो फानायाव बियो बुजिदों नै बिनानाव मोना थुनगासिनो दंथारो बेलाय मा दै गुदुंना गुसु गुसु नै बिनानाव मोना थुनदों आरो मा बे जाबाय बिजिनि सोलोंसालिमानि मा होनो एम्फौ फिसिनाय इन्दि खुन्दुं लुनाय बेखौ दिन्थिदों आरो फंबाय बिनानावमोनहा इन्दि बिलाइ आखाइ बिमा बिफा गैया थारमाने बिफा गैया एम्फौ दङ माने बियो थोबसिगोन बियो थोबसिगोन आरो ने सिङाव दङ हाबनानै दंहैजोबसै माने हाबनानै दंहैयो माने बियो फिथोब थोबसिगोन फिथोबया नैबेहा बियो फिथोब थोबबाय बेयाव बे एम्फौ थोबनाय फिथोब बे फिथोब जाबाय आरो मा फिथोबनिफ्राय ओंखारनाय सिखिरि बियो बे सिखिरि फिथोबनिफ्राय ओंखारनाय बिदै बिदै दैबाथ' आरो माबा जाहैफिनसिगोन फिसा जाहैफिनसिगोन बै जाफिनसिगोन ओंखाम गोरलै ना मा होनो ओंखामफोर होननाया जाहैफिनसिगोन आरो बिनि उनाव नैबे लास्ट जोलै सुंखांनाय जोलै सुंखांनाय माने जोलै होखांबाय आरो ना बेबायदि आरो बिदै थांबाय बैनिफ्राय ओरै फैजोबबाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबायमोन खोन्थानायनि थाखाय बिनानावमोन जा गोथार जुलि नै नानियानो हिनजाव गोदान ना हौवा गोदानालाय बरा अबाव खारलांखा हिनजाव गोदान हौवा गोदानजों एसे फट' लानांगौ जा आरोखि लागाव रफि फंबाय अनला जाफैनांगौ नोंसिनाव बैसागुआ हिनजाव गोदानजों हौवा गोदान हाबा जानायनि बे जाबाय मा होनो बर'नि हाथासुनि हाबा उक्सिगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दानिया दङ बर' बाजारनि दामनाया ओंखारजोब्बायसो माथो आं मोसागौमोन आङो दामग्राफ्रा खारजोब्बायसो बर' बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिसिना बर'नि दामनाय देनाय दा नैबे लाइग्रिद बा लाइग्रिद होननानै बुङो ओमफ्राय नैबे गंगोना बेफोरबायदि बुस्थुफ्रानो जोंनि माने बर'नि आखाइनिफ्राय गोमालांबायमोन आरो बाब्राब बर'फ्रा माने लाखि रोङिनि थाखाय दा नैबे जाबाय सेरजा नै ओमफ्राय नै जेंजेंग्रा नैबे थरखा सेरजायालाय सेरजाया बै डाबल ना खाम सिफुं नै नानिमोना सिफुगासिनो दङ बेनि उनाव मालिफाराना औवाजों माने बानायनाय आइजें आइला आरो गोबांथार बिथांमोना मुवा बेसादफोर दिन्थिदों नै आइजें आइलाफोर नै नायदो सोरखि गिदिर मैगं खादा दन गिसिब गोबांथार बिथांमोना नै आइजें आइलाफोर दिन्थिदों नै सोरखि नै हादिनि दांगोनाथा नै
आबै दांग्रि आं बे बुस्थुखौ सिनायामोन आबै दांग्रिखौनो गिसिब गय बाथा खेरेफा खुन्था नै बिसोरखौ माने जि दानायाव बाहायनाय जायो आरो नैबेखिनि बुस्थुफोरखौ नै जाथि बिथांमोना 50-60थासो माने आइजें आइलाफोरखौ बेयाव दिन्थिनाय जादों 50-60थासो नङा होमबा नोंथां ना 50-60थासो माने आइटेमफोरखौ लानानै बिथांमोना बेयाव दिन्थिनाय जादों आरो मालिपारा दालाइ एबसु बियो ओमफ्राय नैबे जादों जोंनि बलामगुरि दालाइ एबसु जोंनियाबो माने माइ सौनाय खुनाय औ माइ सौनाय खुनाय जोंहा दिन्थिदोंमोन थांबाय सारा खावबाय दे ओइनै खावबाय खावनानै जाबाय नै माइ सौनाय खुनाय दिन्थिदोंमोन दहाय माने बिथांमोना ओरैबायदि माइ सौदों खुदोंमोन आरो ओमफ्राय दा मेंबाय नालाय एसे जिरायथ'दों दा बेखौनो एसे दिन्थिनोसै आं नै उवालनो नैबे उवालखौ मा होनो उवाल थाखा होनना बुङो जाहैदों माने नैबे उवाल थाखाया थौले आरो बेहा ओमफ्राय नैबे उवाल गोथौथार बेहा माने माइ खुग्रा जाहैदों बियो ओमफ्राय नैबेयाव माइ माने नैबे माइखौ सौनायनि उनाव माइखौ सौनायनि उनाव जोंहा मा ओंखारो बेफोरखौ बाव दिन्थिनाय जादों नै माइखौ जुदि सौवोब्ला माने फार्स्ट खुनायखौ मा होनो बाबसा होनो जाहैदों बाबसानिफ्राय मोजाङै खुयोब्ला एंखुर ओंखारबाय एंखुरखौ आरो देबावोबा मा होनो माइरं ओंखारबाय माइरंखौ जुदि देबावोबा एंखुर ओंखारबाय एंखुरनिफ्राय एंखुरखौ देबावोबा उन गुन्दै बेबायदि ओंखारो आरो बेनिफ्राय बायदिसिना जोंनि जाग्रा लोंग्रा एमाव मा होनो बाव होनाय दङ ने सिथाव एमाव अनला बायदिसिना मा होनो एन्थाब बायदिसिना बुस्थुफ्रा जोंहा बानायनो हायो आरो मा ओमफ्राय नै जुजाइबो ओंखारबाय गुन्दैबो ओंखारबाय बेबायदि ओंखारो आरो दा बै नैबे माइरंखौनो माने जों ओंखामबो बानायनो हायो सौराइ बायदिसिनाफोराबो जागोन सबाइ गोरान बायदिसिनाफोराबो जाजोबो आरो मा दा बेनो जादों बलामगुरि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिमोन ओमफ्राय नैबे फानबारिनाबो थांबाय नैबे सुबाइजारनि नै बिथांमोननिया मा होनो आबाद मावनाय जाहैदों नै गोबांथार आबाद दङ बिसिनावबो नै माइ आबाद मावदों गय आबाद मावदों खुसेर आबाद मावदों थालिर आबाद मावदों बिथांमोना आरो आबाद मावनो थाखाय मा बुस्थु माने मा आइजें आइला नांगौ जायो बेखौ दिन्थिदों बिथांमोना नै आरो नैबे जाबाय मा होनो बर'फोरनि न'खर जाहैदों नै बे बर'फोरनि न'खर आरो बे माने बेयो खोला बिजनि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि दा न'खराव हाबनाय लोगो लोगो मा मोनो हख्ला आरो दैखर जाबाय माइहुं जाबाय मोसौ गलि जाबाय ओमफ्राय इसानसालि जाबाय बाख्रि जाबाय नै बाख्रियाव गोदोनिफ्राय जोंहा माबा माबि दोननायनि हुदा दङ बायदिसिना मुवा बेसाद माने आइजें आइलाफोरखौ जोंहा बाख्रियाव दोननाय जायोमोन दा नायदो नैबाव नुनो मोनगोन ओमफ्राय नैबे जाबाय बाथौ नै सिजौ ओमफ्राय नै इसिं अखं न'मा न' दा बियो खोला बिजनि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिमोन ओमफ्राय दानिया फैगोन बरलावगाव दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिसिनिया नै बर'नि मागो फोरबो फालिनाय बेयो जादों बरलावगाव दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि दा माने न'खरजों बेयो सोमोन्दो दं नालाय बिथांमोना ओरैबायदि मोजाङै साजायनानै बेखौ दिन्थिदों दा नोंथांमोननोबो आं एसे दिन्थिनोसै नैबे जादों न'खर आरो मा न'खर नैबेयाव मा दङ बाथौ दङ नै बाख्रि दङ ओमफ्राय न'मा न' दङ दा बायदिसिना गय बिफां मा होनो नैबे मा होनो बरमानि बिसहरि बे दङ ओमफ्राय नै गय बिफां दङ थाइजौ बिफां दङ बे जाबाय बर'नि न'खरजों बै मागो फोरबो फालिनाया थारमाने सोमोन्दो नंला बेखायनो बिथांमोना बर'नि न'खरबो होफादेरदों बेयाव ओमफ्राय मोनसे बुस्थु नोजोर होनो गोनांथार बुस्थुआ नैबे जाबाय बिथांमोना नैबे मागो फोरबो नालाय न'खराव थारमाने नैबे बुस्थु देंखाजों माने माबाफोरखौ खानाय जोंहा गोदो गोदाय आजै आजौ आबै आबौमोननि समनिफ्रायनो नैबे मोनसे जोंहा फोथायनाय दङ नैबे माने खामानिखौ मावबोयो नै बाव देंखाजों माने बिफांखौ खानाय जादों मागो फोरबो नालाय
ओमफ्राय बिनि उनाव नायदो दाना ओरैनो बेलांगुर बुंदों बिथांमोनहा बेलांगुर सावदों नै बेलांगुरसो ओरै साजायदों ओमफ्राय नैबे लावखार बादा नै मोनायाव थानो थाखाय नैबेयाव बादा बानायनाय जायो नालाय माबायोब्ला मा होनो बेलांगुरखौ सावनोब्ला दा बिथांमोना बेयाव बादा बानायनाय जादों लावखारफ्रा बेयाव थानानै नैबे मा होनो बेलांगुरखौ सावनाय जागोन नालाय दा बेयाव मा मा बानायदों नायदो नोंथांमोना नै राजा दं रानि दङ राजकुमार दङ राजखुंग्रि दङ मा होनो नारखो बेदां दङ दाउखि बिरले दङ दायना दायनि बेबायदि बिथांमोना साजायनाय जादों आरो जोबोद मोजाङै दा थिग बेबायदिनो आरो बैथिं मोनसे बेखौ नायखांनायनि उनाव नायनो गोनांथार मोनसे साजायनानै दोनबावदों नै जोंहाथ' दानि जुगाव ससियेल मिडियानि जुग नालाय गोबांथार माने फट' सथ' बायदिसिनाफोर लायो दा बेयाव नै दाखालैसो GI टेग मोननाय माखासे बर'निनो आंगो माखासे मा होनो मुवा बेसाद जे गानग्रा जोमग्रा बेफोरखौ बेयाव दिन्थिनाय जादों नै लायथोनि जथा बर'नि जथा बर' गंगोना बर' खारदै बर' सिफुं मा होनो बर' सेरजा बर' खाम बर' गंगार दुन्दिया बर' थरखा खेरादाफिनि गामसा जोमग्रा इन्दि सि दख'ना बायदिसिनाफोरखौ बिथांमोना बेयाव साजायनानै दोननाय जादों आरो दा मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों नैबे हाबाफारिया खुंजागासिनो दङ दा फारि फारि नोंथांमोनहा उननि भिडिअआव नैबे हाबाफारिखौ नुनो मोनगोन आसा खालामबाय आरो आंनि जे नैबे बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय हाबाफारिनि जे नैबे आंनि भिडिअ बा नैबे फोरमायथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय एसेनोसै बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन आसा खालामबाय